Trono थांना फैखांबाय Dhaniskaya मामा नै मुलिया खैथा जाखो बेना मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मामा मा होनदों थाबैनो स्टाइलफोरखौ नायदो स्टाइल खालामलायथारगोन अमा आदार होनाय मानि बानाया जायो ना सायदों आरो ना हामफेनाव ओमफ्राय थाम्फै अरदोंनो ओमफ्राय आं थाम्फैनि थाखाय माबा दावदै खलदा सावना होदो आरो ना मोनसेल'दा थाम्फैया नै मासेमोन नेट नाङा माथो बाव नेट नांनो नागिरा गराय फबनायसो जायगायानो ना सायदों आरो ना हामफेनाव ओमफ्राय थाम्फै अरदोंनो ओमफ्राय आं थाम्फैनि थाखाय माबा दावदै खलदा सावना होदो आरो ना मोनसेल'दा थाम्फैया नै मासेमोन सबायजों साम'जों संनो रोंगोना गैनों नाया मेरला दहाय हालेवनायाव हमनानै लाबोदोंमोन ओमफ्राय इयाव आयु नाथुर दंबावोसो साम'जों सबायजों जानोसै ना मागुर नै नाखौनो सायनो रोङाबाला हाफ्लेला जोबोसो बिदि जाबाय सायनाया ना मागुर गियान गैयालै नोंनाव गियान गैया नै मासे थाम्फैया थाम्फै दांग्रा Dhaniska लायदा Tidit deh होनदो होनला दा गुंलायनांजोब्बाय मोजांखौनो लगायथाराखै बियो अमा आदार हैनाया नायलाय सामफ्रामबो आंसो हैबाय थायो ओमफ्राय दिनै माखौबा नायलाय नाय जाथाराखै लगायनायानो हैनो बा बांसिन बडि जालायथारदोंथ' दावदै जायै आंनि दावदै कार्टुनसे लाबोनायखौ जाजोब्बाय बारा इयो बिरादखा मावहां मावाहां नोंनि जानजिसो मावनाय राखें रुखें जालायनाय गोदोनासो मावनाय अमायाबो गोरलैथार हामफेनि अमाया माब्रै दंखायो बाला बे फिसा आरो दासो देरहांदों बारा गिदिर नङा इयो 10 केजि जाबाय आरो बे 10 केजि जाबाय बे लगायनायानो जाथाराखैलै नोंनाव नै बिदिबालाय बहा जानांगौ मोजां सिग्लिनांगौ लेथ्रा फेथ्रा जालायबो मोद्लिलिनो खावलायाव सबाय बिमा थानाय मानसिफ्रा एसे बोरैबा जामारथ' जायो बहुद बायदिसिना जायो मा होनदों थाबैनो स्टाइलफोरखौ नायदो स्टाइल खालामलायथारगोन अमा आदार होनाय मानि बानाया जायो मानै होखांबाय आरो मानै दंबावो हामफेना अमाया बुरजाथारलै माब्रै मालायसो नै थांबाय थालालां लेथ्राथार अखा हानानै सेस माबा जाजोब्बाय नै जायखि मानै दंबावो आरो ओरैसै मा होनदों मा अमाया खिबुआव अरफ्राव हरजाबा होनगौ हनै माबायदि जानो माबाबाय थादों अमाया फाल्टि नामा मागोआव जानो फिदों आरो ना नैबे मासेखौ देरथारबाय बेबो देरबाय नैबेबो देरबाय
बिदि न'आव फिसिनायमोन आरो जानो होनना फिसिनायमोन बे फाननाय जासिगोन दा फैसा नांगौ नालाय कुकारावसो होयो जोंहा नै कुकाराव अमानो आदारखौ बिराद अखामोन आरोना ओमफ्राय रेनकट गानमोन आं दा ओमफ्राय माजबाराव आरो अखायानो गैया दा रानिया एसे गगा मोननाय लोमजानाय जादों नालाय एसेनो ओमफ्राय दा बेखौ हमिय'पेथिक होनना बुङो मुलि लांसै दा बेहाय नैबेनो माजबाराव डक्टरनाव थांना फैखांबाय दानिस्काया मामा नै मुलिया खैथा जाखो बेना मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मामा लोमजादों गुदुंथार दानिस्काया लोमजादों सनाया मामा नाहरला इसे नाहरला deh kecil Dhaniska nah lada noh up udah deh hamde रोंमारबाय थ' कारेन्ट अफिसाव फैनायमोन ओमफ्राय कारेन्ट बिल होखांबाय ओमफ्राय दा अराङावबो खामानि दंबावो थांसैलाय आरोना अराङाव माने माजबाराव बेनो कारेन्ट थाबा नेट थाबा कारेन्ट थाया बिदि जागासिनो दङ माने जायगा बिदिनो बार अखानिबो दिन नालाय थारफ्राबो जला जसि जाबाय थायो ओमफ्राय दा बानायनो थांदों आरो जों गामियाव कारेन्टआ दङ अफिसाव खिन्थु दानना दोनथ'दो आरोना दायो खामानि मावगासिनो नालाय बिदिनो कारेन्टनि खामानिया कारेन्ट अफिसा बेनो आरो जोंनिया नै बिराद गिदिर माने बेहाय माबा दायना मा होनो बिदिखौ ट्रेन्सफर्म लगायनानै दोनदों बेहाय नै बे साप्लाइ बिनिफ्राय साप्लाइ हरजोबो आरो ओरै फुरा आदर्श ओरै जोंथिंजाय अबेथिंबा हरजोबो गादाबिल बेनिफ्रायनो थांजोबो नैबे गोजौनिफ्राय लाना फैयो नै मेन लाइननिफ्राय नैबे स्टक खालामनानै बेनिफ्राय माने साप्लाइ हरो आरो अफिसा बेनो कारेन्ट अफिसा